खुलुमबाय लोगोसे साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। थांनाय 17 जानुवारियाव 10,000 बागुरुम्बा मोसागिरिफ्रा बागुरुम्बा मोसानानै जोंनि बर' हारिनि हारिमु लोगोसे जोंनि बर' हारिखौ मुलुगनाङैनो मोनसे सोमोनांथावना मुंदांखा खालामदों आरो बे जोंनि बर' हारिमुनि लोगोसे साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थाखाय गोग्गाथावना बाथ्रा। नाथाय 17 जानुवारियाव जालांनाय 10,000 बागुरुम्बा जा मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि गोबां मिनिंलेस दान्थे बिदान्थे खालामबाय थानाय माखासे सानैसो सुबुंफोरखौ जों नुनो मोनदों। बाथ्राया जाहैबाय मा, आमखायासो लाबोदों, आमखानि नाजानायाव जादों। नाजानाय लाबोनाया जायखिजाया लिडारनि थ्रुआव जायाथों मानो, जायखिजाया जोंनि बर' हारिनि बर' हारिमुनि मोजांनि थाखाय गोग्गाथाव खामानि जाबानो जायो आरो बे बिथिंखौ लानानै पलिटिकेलि इस्यु खालामनो नाजाब्ला जानाय नङा। सिदा बाथ्रा आरो थोंजों बाथ्राखा। बे 10,000 बागुरुम्बा मोसागिरिफ्रा बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि सार बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन आरो बेवहायनो जोंनि बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो बाहागो लादों। आरो गोग्गाथावना बाथ्राया माबाव मिथिगौना, जेराव मानगोनां हाग्रामा महिलारि सार जोंनि दानि बिटिसिनि चिफ बिथाङा फेस टु फेस मोगा मोगि 2003 बिटिसि एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय माखासे दफाफोर आद्रा थानाय मावफुंनो थाखाय लोगोसे 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जौस्रांनि गेजेरजों थोंजोङै खावलायदों। आरोबाव लोगोसे फैगौ 27 जानुवारियाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआ थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्ट डे बा बिटिआर एकर्ड डेखौ फालिनो थांगासिनो दङ आरो बे बिटिआर एकर्ड डे फालिनो थांनाय माखासे बाथ्राफोरखौ इउपिपिएल पार्टिनि सानैसो नेता आरो पालि नेताफोरा गोबां रोखोमनि गनायजाथावै बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव गोब्रामबाय दङ। मा बिटिआर एकर्ड डेल' बेलाय? जोङो बिएससि एकर्डनिफ्राय लानानै बिटिसि एकर्डसिम आरो बिटिआर एग्रिमेन्ट डे बा एकर्ड डेसिम जोङो मोनफ्रोमबो एकर्ड डेखौ फालिनांगौ। नाथाय सोंथिया बेसो, जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा 5 बोसोर जोंनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायदोंमोन, बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट सालायनाय समाव बिटिसि एकर्ड डेखौ फालिदोंना फालियाखैमोन? दिनै बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि सारनि सिगाङावनो जेरैबायदि बिटिसि एकर्डनि बिटिआर एग्रिमेन्टनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय दाबि दैखांदों, बेराफारसेथिं बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरा थिनानै दोननाय समनि गेजेराव जुदि मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनानै थैहैगोननि बाथ्रामोन। नाथाय दिनै 6 बोसोर बारलांबाय, जोंथ' खोनादोंमोन, आखाइ खबनायबो नुदोंमोन जेब्ला 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया दतमायाव जादोंमोन। गाहाय आलासि महरै भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ लिंनानै लाबोदोंमोन। बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि जौस्रांनिफ्राय भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा बुंदोंमोन बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरा 82% मावफुंजाबाय होननानै। आरो फैयै फैयै बेराफारसेथिं मानगोनां प्रमद बर' बिथांमोना जेब्ला दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबखौ गाजा गोमजायै खुंनो थांखि लाबाय, बे बड'लेण्ड महोत्सबावबो भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि सार बिथाङा बुंना होदोंमोन जे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरजानाय बै दफाफोरा 96% मावफुंजाबाय होननानै। नाथाय दिनै माखासे बर'नि लिडार दैदेनगिरिफोरखौ बुंनाय नुनो मोनो जे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरा मावफुंजायाब्ला, मावफुंनानै होआब्ला प्रटेस्ट खालामगोन, धरना होगोन बायदि बायदि।
दिनै जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ मोनसे गोजोन गोरोबथा जुदि मुंजों गोरोबथा खालामदोंब्ला बे गोरोबथानि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय 6 बोसोरनि उनाव जुदि सोमावसारनाय हाबाफारिखौ लायोब्ला बे बिटिआर गोजोन गोरोबथानि मिनिङा थागोन जादों। मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन बे भिडिअनि कनभार्सेसननि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय बा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा खायदा बोराय बाहायनानै नाथ्रोद नुथ्रोदैब्लाबो बिजेपि एजेपि जिएसपिखौ एलायन्सआव लाफानानै बिटिसिनि सिएमनि सिआरआव जिरायनानै 5 बोसोर बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय। नाथाय दिनै फैयै फैयै 6 बोसोर जालांबाय। बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बे थांनाय 5 बोसोराव जेबो साननो थाखाय समखौनो मोनदिया नामा? मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै पलिटिक्सजों रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंबाय थाबा जानाय नङा। जायनि थाखाय जानो हागौ थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया सिंगेल डिजिट नाम्बारखौ लानो गोनां बाध्य जानानै फैदों। आरोबाव लोगोसे रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ लानानै सासेखौ सोनारलायनानै मिनिंलेस डिबेट खालामलायबाय थानायखौ जों नुनो मोनो। दिनै जे रिहेबिलिटेसन मोननो हादों बा रिहेबिलिटेसन मोननाय मोनसे सुबिदाखौ लाबोनो हादों बेनि आन्दोआवबो जों मिथिनायाव बा जों मिथियो बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथांनिनो गेदेर बिहोमा दङ। जेराव आसाम स्टेट गभर्नमेन्टखौ प्रेसार खालामदोंमोन जे नोंसोरनि आसाम आन्दोलनाव मुंख्लं जालांनाय सुबुंफोरनो जेरैबायदि नोंसोरो अनसुंथाइ रिहेबिलिटेसन होयो थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' आन्दोलनावबो जायफोर बर' फिसाफ्रा मुंख्लं जालांदों बे बर' आन्दोलनाव मुंख्लं जालांनाय बर' फिसाफोरनोबो रिहेबिलिटेसन मोननाय सुबिदाखौ जोंनो नांगौ। बे बाथ्राखौ डिमान्ड खालामनाय लोगो लोगो स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एक्सेप्ट खालामनो गोनां बाध्य जानांदों। जेराव एबसु आन्दोलनाव मुंख्लं जालांनाय, एनडिएफबिनि आन्दोलनाव मुंख्लं जालांनाय, बिएलटिनि आन्दोलनाव मुंख्लं जालांनाय अभारअल जाय बर' फिसाफोरा जोंनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै मुंख्लं जालांदों गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' माहारिनि थाखाय दावहा नांनानै बावसोमलांदों बैसोरनो अनसुंथाइ रिहेबिलिटेसन मोननाय सुबिदाखौ जों मोननो हादों मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथांनि बा बिथांमोननि नाजानायाव। जायनि थाखाय दिनै बेफोरबायदि रिहेबिलिटेसननि अनसुंथाइखौ मोननो हादों। नाथाय बेराफारसेथिं जाय मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियै थांनाय 2020-27 जानुवारियाव बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन। बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि ए टु जेड जेंनाफोराथ' सुस्रांजादियानो खायसे माखासे एनडिएफबि फेमिलिनि मेम्बार्सफोरखौ मुंख्लं जालांनाय माखासे एनडिएफबि फेमिलि मेम्बार्सफोरखौ गावसोरनि मोननांगौ मोन्थाय जा रिहेबिलिटेसननि बै मोननांगौ मोन्थायफोरखौ मोननो थाखायनो गाबै ससियेल मिडिया निउस मिडिया पर्टेलनि सिगाङाव गाबै बाथ्रा बुंनाय जोङो नुदों मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट सालायनायनि समाव। जेराव बेराफारसेथिं मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंसो बा बिटिआर एग्रिमेन्टनि थाखायसो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसि काउन्सिलनि सासे चिफनि गादिखौ लानो हादोंमोन। आरो बयनिख्रुइबो इम्पर्टेन्ट साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव दैदेनबोनाय गोलाव सम गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि जा माखासे गोथार स्ल'गान मेजरलि नो बड'लेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 वी वान बड'लेण्ड बे माखासे गोख्रों गोथार स्ल'गाना बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो बहाबा गोमानानै थाबोबाय। दा बे माखासे गोथार स्ल'गानफोरखौ फाननानै सोरबा साफा सानैया बिटिसि काउन्सिलाव लिडारनि सिटखौ मोननो हादों। कमप्लिटलि माने बेफोरखौ जोङो जुदि इनडाइरेक्टलि बुंनो थांबा माने पलिटिकेलि डाइभार्टेड मोनसे माइन्डसेट जानानै दंजोबो। नाथाय जोङो सोंथि खालामनांगौ बाथ्राया जाहैबाय मा माहारियारि आफादनि बै गोख्रों बिबानगिरि दैदेनगिरिफोरनिसिम आरो जोंनि बर' हारिनि बिखायाव थानाय बै माखासे गोथां लिडारफोरनिसिम जे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनायनि थांखिजों दिनैनि बे सानाव आरो आपकामिं बै समाव फैबाय थानाय समाव मा प्लेन पलिसि लाखो जोंनि बर' हारिनि स्टेन्डिं ए टु जेड बै लिडार आरो पलिटिकेल लिडारफोरा
सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनायनि थाखाय माबा मोनसे थांखि इनिशिएटिभ इउनाइटेड खौसे जानानै माबा मोनसे थांखि लादोंना ना लायाखै बे बाथ्राखौ जोङो सोंथि खालामनो नांगौ। दिनै सोरबा साफा सानै लिडारफोरनि मुलाम्फानि डार्टि पलिटिकेल इस्युनि गेजेरजों जों रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना आमखाया बिपिएफनि आमखाया इउपिपिएलनि आमखाया आमुक पार्टिनि बेफोरबायदि सोनारलायनानै जेबो मुलाम्फा गैया। जास्ट फर गावजों गावनि गेजेराव मोनसे गाज्रि हिंसायारि बारहावाल' सोमजिगोन। पलिटिक्सआव बयहाबो मोन्थाय दं गावनि गोसो बायदि माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होनायनि। जों रावबो रावखौबो आमखाया आमखा पार्टिनि मिनिखुमानाय आमखाया आमखा पार्टिनि रायखुमानाय बेफोरबायदि खालामनो नाङा। जेराव दिनै जायनि थाखाय दिनै जोंनि न'खरनिफ्रायनो मोनथाम पलिटिकेल हान्जाया जोनोम जाबाय बिपिएफ इउपिपिएल आरो एपिपि। थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां थाखोनि आफादफोर आरो माहारियारि आफादफोर दङ। नांनायनिफ्राय बारा आफादफोरा जोंनि बर' हारिनि बिखायाव दङ। माबा मोनसे प्रब्लेम इस्युआ जोंनि सिगाङाव बेरखांदों बे प्रब्लेम इस्युखौ बै थाखानाय माहारियारि आफाद बा आफादफोरा दिनै सल्भ खालामनो हायाखै बा बे प्रब्लेम इस्युखौ लानानै दिनै बाथ्रा बुङाखै। बेनि सायाव गोदान मोनसे आफाद जोनोम होबाय बे खावसे बर' फिसाफोरा। दा गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होबाय थागोन माबा मोनसे प्रब्लेम जेंनाखौ सुस्रांनो थाखाय। जेसेबांनो गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होबाय थागोन एसेबांनो जोङो फिसा फिसा बाहागो राननानै गावसा जुनानै थानायनि अनगा जेबो नङा। माथो सल्भ जादों? नांनाय मानि आफाद दं जोंनि बर' हारिनि बिखायाव। नाथाय जाय प्रब्लेम इस्युआ जाय आफादजों डिरेक्सन खालामनानै सुस्रांनानै होजानांगौ बै आफादा बै प्रब्लेमखौ नोजोर होनानै जेबो बाथ्रा बुङा जेबो नायसनहरा जेबो खामानि मावा सिरि थायो। डेफिनेटलि बेखौ मावफुंनो थाखाय जोंनि बर' हारिनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय माबा मोनसे दायित्व लाखानांगोन। जायनि थाखाय जानो हागौ बेफोरबायदि गोदान गोदान आफाद जोनोम होनाय हाबाफारिया दिनैसिमबो जोबनो रोंलिया। बेखायनो मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैबाय मा जे माहारियारि आफादनि बा थाखानाय बै आफादनि बिबानगिरिफोरा जाय समाव जाय बाथ्राखौ बुङा बा जाय समाव माहारिनि थाखाय जाय खामानिखौ बिसोरो मावनो होआ हेफाजाब होनो हाया बै बिबानगिरिफोरखौ बै बिबाननिफ्राय जों एंगारनानै गोदान बिबानगिरिखौ जोङो सोसननोबो नाजालांनांगोन। खारन माहारियारि आफादानो जा बा पलिटिकेल सिस्टेमानो जा रावनिबो बिमा बिफानि गालांनाय सम्पति नङा। आरो बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाबो रावनिबो बिमा बिफानि बा बै थाखानाय पलिटिकेल लिडारफोरनि बिमा बिफानि गालांनाय सम्पति नङा। बे सम्पतिया बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सम्पति। आरो बेवहाय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बाथ्रा बुंनो आसि थुनानै सोंथि खालामनो मोन्थाय दङ। गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। लोगोसे आंनि बुंनाय माबाफोर बाथ्राफ्रा जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि।